गिबि कुइसन हिउएन साङआ सोरनि समाव आसामाव फैदोंमोन? एन्सारा जाहैबाय सि भास्कर बर्मन। आहम आरो मुगलफोरनि गेजेराव सराइघाट दावहा माब्ला जायामोन? एन्सारा जाहैबाय डि 1671। महात्मा गान्धीआ माब्ला आसामाव फैदोंमोन? एन्सारा जाहैबाय डि 1921। साहित्य एकाडेमि बान्था देरहानाय गिबि बिजाबनि मुङा मा? एन्सारा जाहैबाय बनफुल। आसामनि गिबिसिन बेरिस्टारआ सोर? एन्सारा जाहैबाय आनन्दराम बरुवा। आसामाव माब्ला नेशनेल गेम्सआ जादोंमोन? एन्सारा जाहैबाय डि 2007। आसामनि बबे टाउनखौ मैनचेस्टार अफ आसाम बुङो? एन्सारा जाहैबाय बि सुवालकुसि। आसामनि बबे सिटिखौ एसियानि देरसिन ड्राइ फिश मार्केट एबा देरसिन ना गोराननि बाजार बुङो? एन्सारा जाहैबाय जागिरद। गुवाहाटी इउनिभार्सिटिखौ माब्ला गायसना? एन्सारा जाहैबाय सि 1948। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि गिबि भाइस चेन्सेलरआ सोर? एन्सारा जाहैबाय कृष्णकान्त हान्दिक। आसामाव बेसेबां पार्लियामेन्टारि कनस्टिट्युएन्सि दं? एन्सारा जाहैबाय सि 14। शंकरदेवआ बरगेट्सखौ लिरनायाव मा राव बाहायदोंमोन? एन्सारा जाहैबाय डि बजरंबली। टेराक'टा इन्डास्ट्रिया आसामनि बबे जायगायाव दं? एन्सारा जाहैबाय ए धुब्रीआव। आहम रायजोआ माब्ला गायसनजादोंमोन? बि 1228 आव। आसामनि गिबि स्टेडियामखौ बबाव गायसनजेनदोंमोन? एन्सारा जाहैबाय ए जरहाट। सोर राजाखौ बागा राजा होनना मिथिनाय जायो? एन्सारा जाबाय सुराम्पा। रंघरखौ सोरनि समाव गायसनदोंमोन? एन्सारा जाहैबाय सि प्रमत्ता सिंह। असमिया साहित्य बुरन्जीनि लिरगिरिया सोर? एन्सारा जाहैबाय सि देबेन्द्रनाथ बेजबरुवा। इन्डिया एगेन्स्ट इटसेल्फ बिजाबनि लिरगिरिया सोर? एन्सारा जाहैबाय ड सन्जीब बरुवा। श्रीमन्त शंकरदेवआ माब्ला थैनाय? एन्सारा जाहैबाय 1568। सोर एसामिसआ गिबि अर्जुन बान्था मोनदोंमोन? एन्सारा जाबाय बगेश्वर बरुवा। गपिनाथ बरदलैया भारत रत्न बान्थाखौ माब्ला मोना? एन्सारा जाहैबाय 1919। आसामनिफ्राय भारतनि गिबि इलेक्सन कमिसनारआ सोर? एन्सारा जाहैबाय हरिशंकर ब्रह्म। थेंक इउ।